केबल बखानी तावनी हिंखे नो कुबी हमजमानी बागै हमजमा कोबरानी तामनी हिंखे ननो माया नांगमानी बागै बखाबाय जगानी तिनी तामनी हिंखे ननो कुबी हमजमानी बागै सालजन नांबाय कौग मा शायाखि बखा दंफ्लाय फायो सालजन नि मोनजे खरां गोजान खानायाखि खा दई फायो आनी हमजामावा तमा माजराबो बेरखा आंबा कबि बखानो रिवी हमजाखै दंब्ले बखानो चिरे फुनोबै माया बाय बयतु जायानो बखानो चिरे मांखेले चिरे फुनो खामो आंनो कबि बखा रिवी हमजावो हिनेसि नोंबा तरजाक दंब्ले बाट आं अमतै आंना मुचुंगिया आंनो हमजाके हमजागैनो थांनाय फियाबा नोंआनि बखानो शुबायदा कलांदि